누구 지구야마 나타이 능한 아니 그치 뜨나니 그 부리들 신자는 않으시오. 닉달 고도시 빌릭토로닉은 앙이바 스쿠람 능그 이발 스쿠람 니발 뚜크라모 트랜스퍼 칼라몰 그낭 살라 스쿠람 아이디 스쿠람 아구 니레시 스쿠람 니레시 야 Oi, Tempra. Manu bakro. Mabur ka dong na bra. Masolo ba thak. Kera tu lok man nang bai thau bra nang lai. Laman man siraman thang bai tha. Ninga bra sing dese. Oi, mabur. 혹시 사가 어린 자등 살아. 미나나 미나나 잡아 쓰고 문건. हाब बहा मा खेला दंब्रा टेमफ्रा आंलाय माथो जेरावबो खोनाथाराखै नों खोनानाय नङालै सुरा बे खेलाया नोंसोरनि बे औवाबारि गामियाव नङा बेंगालरनि साहासो अ बेबायदिसो होमबा सौलायसिगोन जाहैबाय औ बेबायदिनो दे बिदिबालाय देरहानानै मेडेल मोनसे लाबोदो दे थां बेफोरखौ माथा मारिना नोङो गोरोन्थि बुजिबाय सुकुराम बे खेलाया बेंगालराव नङा नोंजोंसो आरो बे खेलायाव नोंखौ फेजेननानै चेम्पियन जागोन आरो आं मेजेरनि सिखाखौसो लाबथिंबावदों बियो बेथा नोंखौबो गारा आङो साला